खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मुसाहारि मिरु बर' माहारियारि फरायसा आफादा ब्रैथि गायसनथाइ सान फालिदों। थांनाय 2022 मायथाइनि 7 फेब्रुआरियाव बर' माहारियारि फरायसा आफादा आलादा बर' रायजो सोरजिनायनि थांखिजों जोनोम मोनदोंमोन। मिरु बर' माहारियारि फरायसा आफादनि बानजायनायाव क'क्राझार सहरनि मिजिंनोगोर वार्ड नं 5 आव थानाय मिरु बर' माहारियारि फरायसा आफादनि मावखुलियाव दिनै ब्रैथि गायसनथाइ सानखौ गाजा गोमजायै फालिदों। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव बर' माहारियारि फरायसा आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो आफादगिरि बनजित बनजिल बसुमतारिया आरो गासै जिल्लाफोरनि फिरफिलाखौ बिरहोयो आरो मुंख्लंफोरनो बिबार बावो। बे हाबाफारियाव पद्मश्री बान्था मोनगिरि डक्टर मंगल सिंह हाज'वारि, बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारि, NLFनि आर्मि चिफ एम बाथा, मिरु बर' माहारियारि फरायसा आफादनि आफादगिरि बनजित बनजिल बसुमतारि आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय आरो गुबुन गुबुन जिल्लाफोरनि सोद्रोमाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादों। बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै ब्रैथि जोनोम सान बे सानखौ दिनै मिरु बन्सिनिनो सेन्ट्रेल कमिटि जांख्रिथाय देरायाव फालिनाय जाबाय आरो दिनैनि बे हाबाफारियावनो जोंहा गोबां माननि आलासि बिथांमोना सफैदों। जोंहा दिनै पद्मश्री मंगल सिंह हाज'वारि डक्टर मंगल सिंह हाज'वारि सार बिथाङाबो सफैदों आरो दिनै बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारि सार बिथाङाबो सफैदों आरो दिनै जोंहा इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन अफ आसाम बेनिनो आफादगिरि जोंहा मार्कास बसुमतारि आदा बिथाङाबो सफैदों आरो अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि भाइस प्रेसिडेन्ट ब्रजेन कुमार ब्रह्म बिथाङाबो सफैदों आरो जोंहा दिनै NLFनि आर्मि चिफ एम बाथा आदा बिथाङाबो सफैदों आरो NLFनि चेयारमेन बिबुंथिगिरि बिथाङाबो सफैदों आरो बेनि गेजेराव जोंहा सेन्ट्रेल कमिटि, डिस्ट्रिक्ट कमिटि आरो आन्चलिक कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोना सफैदों आरो बेयावनो जोंनि दिनै मानगोनां बर' हारिखौ मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोना सफैनो हादों। दा आं खेबसेबाव जोंनि बर' माहारि फरायसा आफादनि जानानै जोंनि बे जोनोम सानाव ब्रैथि जोनोम सानावहाय बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाग्रोबाय। दा बर' माहारि फरायसा आफादा दिनैनि बे फर्थ फाउन्डेसन डेआव जोंहा दिनै 4 बोसोर जोंनि बे लामा हान्थिनाय बे हान्थिनाया दिनै जाबोबाय आरो जोंहा बे 4 बोसोरावनो गोबां बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जों दिनै बर' माहारि फरायसा आफादा खामानि मावबोबाय आरो फैबाय थानाय समावबो मावलांबाय थागोन। बे बर' माहारि फरायसा आफादा दिनैनि बे गोथार सानावहाय 7 फेब्रुआरि 2022 आवहाय बै जोंनि क'क्राझारनि बड'लेण्ड मेट्रिक सेमेट्रियाव मुंख्लंफोरनि गोथै हाखराव बिथांमोनखौ मान बावनानै बिबार बावनानै धुप धुना सावनानै जों जोनोम मोनदों आरो बै बिथांमोननि जि आद्रा थानाय सिमां, मुंख्लंफोरनि जि आद्रा थानाय सिमां, बर'फोरनि जे आद्रा थानाय सिमां आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ दिनै जोङो कन्टिनिउ जों लांबाय थादों आरो जोङो दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा बै जोनोम जानायनिफ्रायनो जों मेङालासिनो गियालासिनो जोङो दिनै मोसा फिसा बादि जोङो नेरनानै जों दिनै आवगायबोदों आरो बेयावहाय जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा जि बर'फोरनि मोननांगौ जे जोंनि मोनथाय भारतनि संबिधाननि सिङावहाय दि बर'फोरनि जि हा-हु, बर'फोरनि जि राजनितिक अधिकार, बर'फोरनि थांनानै थानायनि जि मोनथाय बेखौसो बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै डिमान्ड खालामदों। बर' माहारियारि फरायसा आफादा सोरनिबा हा-हु, सोरनिबा राजनितिक अधिकार, सोरनिबा मोनथायखौ जों डिमान्ड खालामनो थाङाखै। बर'फोरनि मोनथायखौसो बनसुआ दिनै डिमान्ड खालामनो थांदों आरो बे 4 बोसोर जि जोंनि लामा हान्थिनायावहाय बनसुआ गोबां गुदुं गुसु जों एक्सपिरियेन्स मोनबोदों आरो जाय जोङो दिनै दिल्लीसिम आसाम सरकारनिसिम जों थांनायावबो गोबां जों सोलोंनो मोनदों आरो बिनि गेजेराव जोंनि जि मोनसे एक्सपिरियेन्स बे एक्सपिरियेन्सनि गेजेराव दिनै जोङो जि डिप्ल'मेसिखौ लानांगौ आरो दिनै जि डिप्ल'मेटिक पलिसिनि गेजेरजों आलादा रायजोखौ जों लाबोनांगौ बेखौबो जों दिनै गोबां सोलोंनो हाबाय आरो बे 4 बोसोर जोरनियावनो जोङो दिनै बर'फोरनि जि आद्रा थानाय सिमांखौ जोङो हायाब्लाबो नाजानानै जों लाबोगासिनो आरो फैबाय थानाय समावबो जों लालांबाय थागोन। दा बर' माहारियारि फरायसा आफादा
दिनै खुनुदिन जेनाखै खुनुदिन जों रावखौबो गियाखै खुनुदिन रावखौबो जों लाजियाखै बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय बनसुआ जेब्लायबो खामानि मावबोदों आरो मावलांबाय थागोन बेफोर हाबाफारिखौ रायजो राजाफ्रा गोनो गोथोआव गोग्लैनानै दं जे बनसुआ सोरदों जिहेतु बे समाव नुनो मोनदों ब्रिटेन इस्लारि ब्रैथि गायसनथाय सानखौ फालिदों ब्रिटेन बे चिरांनि बारग' आफादगिरि बे बनसुजों एक्सपेल खालामजानाय बिथांमोनाथ' बर' बनसुनि बर' माहारि फरायसा आफादनि जि प्रिन्सिपल्स एन्ड आइडिय'ल'जि जि मोनसे रुल्स जि मोनसे प्रट'कल दं बेखौ सिफायनायनि थाखाय बिथांमोनखौ जों गोबाव समाव जों आगोलनो एक्सपेल खालामनाय जाबाय आरो बिथांमोनखौ जोङो दिनै क'क्राझार एसपि असिनोबो दे जों रिपर्ट होनाय जाबाय दे बिथांमोनहा दे बनसुनि बिबानगिरि नंला बिथांमोना दिनै बनसुनि जोनोम सान फालिनायखौ जोंहा बुंनो थाङा फालिथों खिन्थु बिथांमोना बनसुनि खुनु माने बनाफाइड बिबानगिरि नङा बिथांमोनखौ बनसुआ सेन्ट्रेल कमिटिया मोखेलपुरावहाय मिटिं जानानै बनसुनि आफादनि बनसुनि नेम निथिनि दिनै बेरेखा मावनायनि थाखाय बिथांमोनखौ जों एक्सपेल खालामनाय जादों बर' माहारि फरायसा आफादा जाय गायसनगिरि बिथांमोननि दैदेनगिरि जोंनि मिरुनि बिथांमोननि आखायावनो दङ आरो बनसुखौ जोंनो दैदेनदों आरो बेयावहाय सानै साथामसो जोंहा जाय एडभाइजार होननानै बुंदोंमोन मनरन्जन दैमारि आरो पबित्रमोनखौ जाय बिथांमोनहा बनसुनि प्रट'कलखौ सिफायनानै सिरि सिरि मिटिं खालामखुमानाय सिरि सिरि सोरखौबा जौ लोंहोनानै सोरनिबा बनसुनि दैदेनगिरियाव नंखाय खोथा होनखुमा होनाय आरो बनसुनि बिरोधि एबा बनसुनि बिरोधि माने बर' हारिनि बिरोधि माखासे गावसिनि पार्सनेल लाभालाभनि थाखाय अबावबा बनसुनि नाम लानानै अबावबा सिन्डिकेट खामानि मावनाय अबावबा माबा मोनसे खामानि मावनाय बेयाव दिनै बिथांमोना बनसुनि प्रिन्सिपाल्सनि बेरेखा मावनायनि थाखाय बिथांमोनखौ जों एक्सपेल खालामनाय जादों आरो बिनि गेजेरावहाय जों मिथिनो मोनदों बे बिथांमोननि जे बनसु आफादखौ लानानै मनरन्जन दैमारि आरो पबित्र बिथांमोना जि मोनसे मथलबि लानानै राजखान्थि जि बेनिफिट्स बिथांमोना जि सिन्था खालामदोंमोन बेखौ जों थोंजोङै होबथानाय जादों मानो होनोब्ला दिनैनि दिनाव नोंथांमोना रायजो राजाया नुनो मोनबाय ससियेल मिडियायावहाय जाय जिनिसखौ गोबाव सम जों बिथांमोनखौ बेफोरबादि बनसुनि बेरेखा खामानि मावनायनि थाखाय जों बिथांमोनखौ जों बैकट खालामनाय जादोंमोन दिनै बे जिनिसा जे बेरगावआव रिसेन्टलि मोनसे प्रेस स्टेटमेन्ट होनाय नुदों जोङो बनसुनि बारग' बोसोनगिरि पबित्र बर' बिथाङा मास्टार नामा मावो आं रिपर्ट मोननायाव दा बिथाङा बेरगावआवहाय एमएलए केन्डिडेट डिमान्ड खालामदों ससियेल मिडियाआव आं नुदों दा बै सिंनि जि मोनसे हिडन एजेन्डा बिथांमोना दंमोन बे जाय बनसुखौ लानानै दिनै बिथांमोना राजखान्थि गेलेनायनि सोलो खालामदोंमोन बे एडभाइजार सानै बिथांमोना बे जिनिसा थोंजोङै दिनै रोखा फोरमान जाबाय आरो बेनि गेजेराव बिथाङा बेरगावआवहाय दिनै केन्डिडेट जानो गावखौनो मोनसे पलिटिकेल पार्टिनि टिकेट बिनायखौ जों नुनो मोनबाय दा गासिबो बेफोरखौ नोजोर बोनानै जों बिथांमोनखौ आरो बेलेग माखासे आफादनि बेरेखा मावनायाव जों बिथांमोनखौ दोनथ'नाय जादों आरो बिनि थाखाय जों जोबोद खाफाल गोनां बे बिथांमोना दिनै बनसुनि बिबानगिरि नंला दा बनसुनि बिबानगिरि मोनब्ला जोंहा दिनै बदनाम जागौमोन दिनै बनसुखौ जोंहा मोनसे गोथार थांखि लानानैसो जों दिनै जोनोम होनाय जादों जे जोंनि बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय आरो बर'फोरनि आद्रा थानाय सिमांखौ जों मोगथां महर होनो थाखायसो जों दिनै बनसुआ जोनोम जादों सोरनिबा थाखाय जोङो पलिटिकेल पार्टियाव टिकेट मोननो थाखाय बनसुआ जोनोम जायाखै अबेबा मोनसे सिन्डिकेटआव दादागिरि खालामनो थाखाय बनसुआ जोनोम जायाखै दा दिनै बेफोरबादि माखासे केलेंकारिनि थाखाय बिथांमोनखौ जों आउट खालामनाय जादोंमोन बेनि थाखायनो बिथांमोना बे सुबिदाखौ लाफिननो थाखाय माने ग्रुपिजम खालामदों नाथाय आं दिनै मिडियानि गेजेरजों बिथांमोनखौ आं वार्निं हरगोन जों बिथांमोनखौ जोङो मोनसे सुबिदा होदोंमोन बे बिथांमोनखौ खामानि मावफिननो थाखाय नाथाय बिथांमोना दासिमबो बेखौ मानियाखै आरो आं दिनै बे मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंगोन दे दिनै बिथांमोना दिनै
बांद्रानिफ्राय बारा खामानि बर' बनसुनि बेरेखा मावदों बनसुनि बेरेखा मानि बर' हारिनि बेरेखा नाथाय आं गारजेन बिथांमोनखौ साबधान जानो थिनगोन बे बनसुखौ दिनै गोबां बर' हारिनि दैदेनगिरि बर' हारिनि आफादफ्रा मोजां मोनो बर' रायजो राजाफ्रा मोजां मोनो नाथाय दिनै बनसुखौ मोजां मोननानै बिथांमोनखौ अबावबा माबा मोनसे समस्या जायोबा बेयाव बनसुनि दाय गैया आरो आं दिनै साफ्रोमबो बिजनेसमेन दैदेनगिरि बिथांमोनखौ आङो बे मिडियानि गेजेरजों बुंगोन जे बिथांमोना बनसुनि नाम लादोंब्ला बिथांमोनखौ जेरावखि मोना मानो हमनानै दोन बेयाव जों बनसुआ बेयाव एक्सन लागोन मानो होनब्ला बिथांमोनखौ जोङो दिनै एसपि आरो क'क्राझारनि असिनो जों मोनसे मेम'रेन्डाम होनानै दोनदों बे बिथांमोना बनसु आफादनि मेम्बार नंलिया बिथांमोना एक्सपेल जाबाय आरो बिथांमोना बनसुनि नाम लानानै अबावबा मोनसे डनेशन्सफोर बिदोंब्ला सोरबा मोनसे मानसिनाव बिहैदोंब्ला बिथांमोना इमिडियेटलि सेन्ट्रेल बनसुनि जोंनि दैदेनगिरि बिथांमोननो रिपर्ट हरनो हागोन बेयाव जोङो आयेननि आफाद हिसाबै आरो आयेन हिसाबै जों बेब'स्था खालामगोन जोंनि सोलोंनांगौ गायसननाय साननि हाबाफारियाव नोंथाङा आलासि बेफोरबायदि खामानिखौबो जों गोसो होनांगौ आरो बनसुआ दिनै बनसुनि ब्रैथि गायसनथाय सान बाहागो लानो फैनाय जाबाय बेयाव खेब लिंहरनायखाय बेयाव फैनायनि गुदि थांखियानो जादों बे बनसुआ आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनो थाखाय मोनसे थांखि लानानै आवगायदों दा गोबां हाबाफारिबो लानाय जाबाय बिथांमोनहा संग्रामनि गोबां हाबाफारि लाखांबाय दा बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ गाव रुंसारि जानायनि सिगां बुंलांदों जे गेरेमसा बर' हारि दानोब्ला आलादा बड'लेण्ड रायजोआव सोरजिथारनांगोन बे बाथ्राखौ बड'फाया बुंलांदों आरो आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनो हायाब्ला गेरेमसा हारि दानायनि सिमाङा जाफुंनाय नङा बे बाथ्राखौ बर'फ्रा बुंलांदों आरो बिथाङा बुंलांदों जे आं थैनायनि उनावबो जाहाथे आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनो थाखाय अहरह संग्रामा जाबाय थायो आरो बर'फोरनि गेजेराव अरायबो खौसेथि थानानै लिडारफोरनि गेजेराव गावजों गाव मोजां सम्पर्क लाखिलायनानै जाहाथे आलादा बड'लेण्ड रायजोनि थाखाय सोमावसारनायखौ खालामलांबाय थायो बिथाङा थैनायनि सिगां बुंलांदों आरो बे बाथ्राखौ गावनि डायरियावबो बिथाङा लिरना गालांदों दा दिनै बनसुआ दिनै आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनो थाखाय आवगायबोदों दा दंमोन जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद बिखाफ्रा माने खायसे मोनो दुखु मोनो दा दुलाराय बर' फरायसा आफादबादि एफा गिदिर जाथिनि फरायसा आफाद थानायनि उनाव दिनै बनसु जोनोम जानांबाय बेयाव जों दुखु मोनो दा बर' फरायसा आफादानो आलादा रायजोनि थाखाय थैथां जुजिनांगौमोन बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जायनाखि सानस्रि बेखौ जाफुंहोनो थाखाय बिथांमोन नाजानांगौमोन खिन्थु बिथांमोनहा राजनितिजों बांसिन गेलेमफानानै खामानि मावनायनि थाखाय दिनै आलादा बड'लेण्ड रायजो बिनायनि जायनाखि थांखि बे थांखिखौ बिथांमोना नागारबाय थांनाय जायनाखि बिटिआर गोरोबथा जायखौ पिस एग्रिमेन्ट होनना बुंनाय जायो 2020 जानुवारि बे दिनावनो बिथांमोना बड'लेण्ड रायजो नांलिया होननानै लिरना गारबोदों गौथे बिथांमोननि बड'लेण्ड रायजो नागारनायनिफ्राय दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव जे आसाया दिनै माने गैया जाबाय बिसोरनि सायाव जा फोथायनाय दंमोन दिनै बे गैया जाबाय बेखायनो दा दिनै बनसुआ जुदि आलादा बड'लेण्ड रायजोनि थाखाय सोरजिनो थाखाय जुदि जुजिदोंब्ला आवगायदोंब्ला बड'फानि सानस्रिखौ जाफुंनो नाजादोंब्ला जों बेखौ सापर्ट खालामगोन बे सापर्ट खालामनो थाखाय दिनै आं बे जायनाखि ब्रैथि फाउन्डेसन डे बनसुनि बेयाव आङो बाहागो लानो फैनाय जादों आलादा बड'लेण्ड रायजोखौ दाबो दं बेथ' सिमां नङा बे सानस्रि बे दा बयबो आसा खालामदों बड'लेण्ड रायजोआव मोनथारगोन बेखौ जों बयबो आसा खालामदों आरो मोनगोन निस्सय मोनगोन मानोना जोंहा आलादा जोङो बिटिसि 6 सिडुल जों मोनखाबाय आरो बे बिटिसि 6 सिडुलाव जोंहा मोनसे माने टेरिटरि मोनसे एरिया दंखासै जोंहा दिनै जोङो मोनसे बाउन्डारिबो होखानाय जाबाय जे मोनबा जिल्ला दिनै खालामनाय जाबाय क'क्राझार चिरां बाक्सा ओमफ्राय तामुलपुर उदालगुरि मोनबा जिल्ला दा बे मोनबा जिल्लानि जोंहा मोनसे टेरिटरि मोनसे आलादा जोंहा मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ जोङो गोहो खुंथाय जों
जोंनो होनाय जाबाय सिक्स सिडुल दा बे सिक्स सिडुलाव जों लोगोसे आरोबाव गभर्नमेन्टआ जोंनो होफाबावबाय जे बर' रावखौ 8 सिडुल सोनाबाय बर' 8 सिडुल सोबाय दा बर' रावा दिनै भारतनि 8 सिडुलाव हाबनाय लोगो लोगो बर' रावा बिटिसिआव अफिसियेल लेंगुवेज जाबाय आरो आसामावबो एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जाबाय दा बाथ्राया बेनो जाबाय मा जे रायजोखौ जुदि दाफुंनानै होनाय जायोब्ला अन दा बेसिस अफ लेंगुवेज माने स्टेटफोरखौ दानाय जायो दा जोंहा आलादा मोनसे भाषा जाखाबाय बर' रावबो सिडुल हाबबाय दा गथिखे जोंनो दिनै आलादा रायजो होआ होननानै मोना होननानै खुनु साननायनि बाथ्रा गैया दा आलादा मोनसे टेरिटरि जाखाबाय जोंहा मोनसे एरियाबो थाखाबाय जोंहा खुंथाय गोहो मोनखाबाय भाषायाबो जों आलादाखासै दा गथिखे बेखौ आसामजों बुजाबफादेरनायनि खुनु खारन गैया जोङो बेखौ सेपारेट स्टेट नायनो दिनै गसंनो हानांसिगौ बेखौल' जों दिनै आसा खालामो आरो जाफुंगोन बेयाव खुनु गोनो गोथो जानाय बाथ्रा गैया सावथाल मोनसे दाङाबाजिनि बोसोनानो थांनायखौ जों जोंखौ इफेक्ट नांहोयो बे थासारिखौ बेनो जाहैबाय मा बुंनो सानो नोंथांमोननि बिनि सायाव एक्सनफोर लानाया आवगायनानै दं थांनाय बे समाव जायनाखि सौसिलांनो थिनदों सिखोना नाजायोब्ला राजा बे बोसोनखौ बिथांखौ बेखायनो जे सावथालफ्रा बुथारबाय बे निन्दा खालामनो थाखाय खस्थ' नङा बेखौ जों गोख्रों रावजों निन्दा खालामो मुगैयो आरो बेखौ जोङो मा राहाजों न्याय मोननो हायो दिनै जों बेखौ मावनो थाखाय जों आवगायनांगौ दा बयबो बर' हारिनि आफादफ्रा आवगायबोनांगौ खिन्थु दुखु मोनो जोङो जे दिनै जेरोखोम अलखद माने अबस्थायाव दं बर'फ्रा दिनै जों बे जायगानि थागिबि फिसा जोङो बिनि असे फिसा जोङो बे जायगायावनो जोङो गोदो जुग जुगनिफ्राय हाजार बोसोरनिफ्राय जों बेयाव दङ खिन्थु थागिबि फिसाखौ दिनै बाहेरानिफ्राय फैनाय मानसिफ्रा दिनै सिगिनाय हुमखिनाय दाबो नुबाय थायो जोङो बेंगलनिफ्राय सोरबा सावथालफ्रा सिगिदों सोरबा केरेलानिफ्राय सिगिदों बे बाथ्राखौ जों खोनाबाय थादों मिथिबाय थादों दा मानो बिदि खालामबाय थादों फालाय दा बेखौ जों दिनै मानो बिनि थाखाय जों मा राहा लाब्ला जोङो जोंनि माने रैखाथिखौ जों बोरै मोननो हायो दा बेखौ जोंनि आफादफ्रा ज' जालायनांगौ सानलायनांगौ खिन्थु जों नुवाखै जे जोंनि आफादफ्रा गोख्रों जानायखौ जों नुवाखै दा जोङो ओरैनो खुद्रिनाय रागा जोंनाय बेजोंल' माने जानाय नङा जोङो एखेबारे न्यायि भाबै जोङो जोंनि माबाखौ मोननांगोन आयेनगत भाबै जों न्यायखौ जों मोननांगोन ओंखायनो जोङो लुबैदों दा बिसोर हाथियार लायै गिदिंबाय थायो बर'फ्रा सादा सिदा सिम्पोल जेबो रोङा हाथियार गैया दा सिम्पोल मानसिखौ हाथियारजों सिगिनाय माने गिहोनाय बे माबाखौ जों नुबाय थादों परिस्थितिखौ जों नुबाय थादों बेखायनो जों दिनै आयेनगत'आ बिसोरनि सायाव एक्सन लानांगौ जोङो बड'लेण्ड जनारि सुरक्षा मन्चनिफ्राय जों नाजागासिनो दं आङो माने बिसिबां बे इलिगेल भाबै हाग्रा ओनसोलाव थानाय जायफोराव दिनै जायगा होगासिनो दं बाहेरानिफ्राय फैनाय थाफैनायखौ बिनि गेजेरावनो दिनै मावबादिया थायो होननानै दिनै गोबां खबर मोनदों आरो बिनि प्रमानखौ इउटुबजों मोनबाय आसामनि DGPआनो स्वयं बुंदों जे मावबादिया बे जायगा लादों होननानै दा गथिखे बिसोरखौ जुदि बेयाव दं होनना मिथिबायब्ला मावबादिया जुदि बे माने हाग्रा ओनसोलाव हाबनानै दंखायोब्ला आरो बे हाग्रा ओनसोलाव हाबनानै जुदि बे जायगानि एंग्रजारफोरखौ फरेस्टआव हाबनानै थानाय मानसिफोरखौ जे माने थुलुंगा होयोब्ला बर'फोरनि बेरेखा माने सिकित्सा खालामनो बर'फोरखौ माने माबा खालामनो सब समय हेबग्रांबाय थानो दाय नागारबाय थानो दा जों बेखौ बेखायनो जों बेखौ दबथायनो थाखाय जोङो आयेनगतनि आयेन भाबै जों राहा लानांगोन आरो जों बेखौ राहा लानो थाखाय जोङो दा जेसेबां बे इनक्लुजबो दं फरेस्टआव जेसेबां इनक्लुजमेन्ट जादों दा जों बिनि लिस्टखौ जों दा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जों इतिमध्य जोङो कालेक्ट खालामगासिनो दङ दा जों बेखौ मोनब्ला बिनि न्याय माने माबाखौ जोङो बिसारखौ जोङो नागिरगोन आरो आयेनगत भाबै जों नागिरगोन जों बेखौ जोङो बुलाय सोलायजों जों खालामनाय नङा आरो बुलाय सोलाय खालामब्ला जों हानाय नङा आरो जों बे भुलखौ जों मावनो नाङा आयेना जोंनि लोगोआव दं आयेनखौ जों बाहायनांगौ दिनै फरेस्टआव मानो हाबना थाफैदोंमोनथाय बबे जायगानिफ्राय फैना थाफैदों एथ' हाजार लाख मानसि दिनै फरेस्टआव हाबना थादों बे गासिबो एंक्लुजारजोब आरो बाहेरानि जोबना जों मिथिदों बे बाहेरानिफ्राय फैनाय बेंगल बिहार झारखन्डनिफ्राय फैनाय बिसोर बोरै हाबनानै थाफैनो हाखो आरो बिसोर बोरै बेयाव थाफैजानाय थागिबि बर' फिसाफोरखौ बोरै सिकित्सा खालामखो बोरै बुथारलाय जाखो दा बिनिफ्राय जुदि जों रैखाथि मोननांगौब्ला जों रैखा मोननांगौब्ला जों आयेननि आश्रय लानांगोन आयेना जोंखौ सहाय होगोन आयेननि बेबस्था जोंहा दङ आयेनआ जोंखौ रैखाथि होनायनि माखासे आयेननि माखासे दफाफोर दङ ओंखायनो जों बे आयेन दफाखौ मावफुंनो थाखाय आयेननि सहाय लानानै जोङो खामानिखौ मावगोन बेनि थाखाय जोङो जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय नाजागासिनो दं सिनिफ्रायबो सोलोंनांगौ दं रोंनांगौ दं बे माखासेखौ लाफानानै जोङो जिउखौ दैदेनलांनांगौ जायो नाथाय बेनो जाहैबाय टु माच इज एभ्रिथिं बेड सिमा बारोब्ला दिनै
बनसुनि ब्रैथि गायसनथि सान बे सानाव एसे फाउन्डार हिसाबै बा एसे आलासि हिसाबै जिहेतु जों फाउन्डिं खालामना होदोंमोन बनसुखौ दा बिथांमोना आलासि महरै जोंखौ लेंहरदों बे लेंहरनाय हिसाबै जों नुजाफैदों दिनै जिहेतु बै समनि मोनसे थासारि दंमोन जाथिखौ अलखद जायोब्ला हारिया जेब्ला गबयोब्ला बे समाव गावखौनो बावसोमनांगौ जायो दा बे बावसोमनाय हाबाफारिया बा जोंनि जोहोलावफ्रा बे बावसोमनायाव माब्लाबाबो जेनफेराखै जेब्लानो नांगौ जायो अब्लानो जाथिखौ बासायनो थाखाय हारिखौ फोथांनो थाखाय मोनसे नङा मोनसे खैफोदनिफ्राय बारग'नो थाखाय जों बावसोमनांगौ जायो बेखायनो बै समावबो जोंनि माखासे दैदेनगिरि बिथांमोन दङ बिथांमोना गावनि जिउखौ बावसोमनानै दिनै हारिखौ फोथांना दङ आरो बेबायदिनो जेब्लायबो जोंनि जोहोलावफ्रा दैदेनगिरि बिथांमोना जेब्लायबो फोथांनो थाखाय बिथांमोना गाव गावनि जिउखौ बावसोमनो थाखाय राजि जानानै दिनैसिमबो दङ हादरनिनो खामानि मावगासिनो दं आबादगिरि जानानै आं जेबोखौनो मावनो हायाखै बेखौ जों साननांगौ आबादगिरि जानानैबो सासे दैदेननायाबो आदर्श खेतियक जानानैबो ब्रिटेन इस्लारिनि दैदेननायाबो बनसुआ जोंनिसो होननानै बुंगासिनो दं मा बुंगोन बियो बहुद आनफर्चुनेट जादों बे डिभिजन जादों मोननैनि गेजेराव नाथाय आं खावलायगोन जिहेतु जेसेबां गावस्रागोन जोंनि जाथिया एसेबां लेथेर फिथेरानो जागोन आङो मोनसेखौल' हास्थायगोन फाउन्डार हिसाबै बनसुनि फाउन्डार हिसाबै दैदेनगिरि हिसाबै आं मोनसेल' खावलायगोन जिहेतु आं दा बनसु गैयाब्लाबो आं बनसु गैयाब्लाबो आं बिथांमोनखौ खावलायगोन जाथिनि खाथिराव हारिनि खाथिराव जाथिनि खौसेथिनि खाथिराव गावस्राखौ जानो नाङा भटआ देरसिन नङा संगठन दानाया देरसिन नङा प्रेसिडेन्ट सेलायनाया देरसिन नङा आं बेखौनो खावलायगोन जाहाथे मोननैबो हान्जाया गोरोबलायनानै ज' जाफिनो आरो जाथिनि हारिनि खाथिराव जाथिखौ फोथांनायनि खाथिराव खामानिखौ मावो आं बेखौनो आङो लुबैयो